500,000 फानहैलाबायोमोन माबा मा होनो आंगुर फिथाइ एसे मेथाइ एसे लानानै फैफालायोमोन हरनि 2टा 3टा 4टा बिदियावसो रुमाव फैयोमोन हेमाया जों मिथिबाय जोंनि माबायाव रुमाव फैफानानै जोंनि रुमाव सप्तासे बायदि थादों आरो ना सप्तासे थानानै सोरबा लकेलनो सोरबा कानाडा एकदम बेफोरजों नाम्बार लायै लायै सोरनावबा बहाय मोनो नाम्बारखौ मिथिया आरो ना ओमफ्राय बारायाव थाङोमोन इयो 500,000 फानहैलाबायोमोन माबा मा होनो आंगुर फिथाइ एसे मेथाइ एसे लानानै फैफालायोमन हरनि 2टा 3टा 4टा बिदियावसो रुमाव फैयोमोन बियो बाइकजों दोनबोलाय लांलाय खालामलायोमोन इखो डेन्जार गाज्रि हेमाया सोर सोरनि लोगो सोर सोरनियाव नाम्बार दङ सोंहरबानो जाबाय नंखाय सानदोंबा बङाइगावनि रेन्डियो बङाइगाव फिसासा रुम दङना 3,000 ना 2,500 न'आव हाबा जाखांबायो ओमफ्राय न'आव थानो हाला गथ' 2 दङ इहा लावथियाव हाबा जादोंमोन गोबावथारसै हाबा जानाया उन्दैयावनो हाबा जादों ओमफ्राय बारा मोजां संसार जायाखैनो इयो ओमफ्राय उन्दै फिसालाफोर हौवा 2 दंमोन ओमफ्य फिसा हौवा 2खौ गारनानै फैनानै मालाय हौवाया दाख्लै हाबा लाफिनबाय हिनजाव मोजां नायनानै ओमफ्य दा बङाइगावआव हौवा सासेजों आरो लिभिंआव थाबावबाय लिभिंआव थानानै बेंगलराव दं हौवाया सासेबाव आरोबाव